guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै नै बैग्रि आसार खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बैग्रिखौ हानानै लाग्रोनोसै सिगां फिसा फिसानो। आं दा बैग्रिखौ हाखांबाय आरोना। ओमफ्राय बेखिनिखौनो आङो आसार खालामनोसै आरोना। ओमफ्राय बेखौहाय फोराननानै दोननोसै। फोराननानैबो आसार खालामगोन आरोना गोरान। ओमफ्राय दा आंना बैग्रि माबा लेमना हानाया जाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ फोरानसै ओमफ्राय आं बेखौ दा आसार खालामनो थाखाय दोननोसै। ओमफ्राय बे सान्द्रिनिखौ फोराननोसै आरो। आसाराव होनो थाखाय जिरा एवदों आरोना आङो। जिरा एसेल' बारा बुरजा नङा। ओमफ्राय बेखौ देनानै होगोन आरो। थाव हरबाय, थाव गुदुं खालामबाय गरम। ओमफ्राय बेयाव आं तेजपात बिलाइबो होदों आरोना। ओमफ्राय बेयावहाय बानलु होदों आङो। ओमफ्राय संख्रि होनोसै। संख्रिखौ माने आसाराव संख्रिखौ बुरजा होनांगौ आरोना। ओंखायनो आं संख्रिखौ एसे बुरजायैनो होनानै लाखानोसै आरो। संख्रिजोंसो आसारा मोजां जायो नालाय, ओंखायनो संख्रिखौ बुरजा होखायो आरो। हालदै एसे होनोसै। ओमफ्राय कालार जानायनि थाखाय हालदै होयो आरोना। ओमफ्राय आं दा जिरा मस्ला देग्लिनायखौ होबाय आरो बेखौबो। ओमफ्राय बेखौहाय आङो दा लगायग्रोनानै लानोसै आरो। बेखौ लगायग्रोनानै लाबाय आङो। बेखौ मोजाङै लगायग्रोनांगौ आरोना लोगोफोर। बेवहायनो आङो लगायनायावनो थावखौबो हरखाबाय आरोना। ओमफ्राय दा आंना आसारा जाहांबाय। ओमफ्राय बेखौ आं दा बयामावल' सोनानै होनोसै आरो। मोजाङै गासिबावबो मिक्स जाना मोजाङै जिरा मस्ला गासिबो मोजाङै नांनाय बायदि खेनसेनो लगायखानांगौ आरोना। ओमफ्राय आङो दा लगायनाया जाहांबाय आरो। आं बेखौ दा बयामाव सोनानै लानोसै। बारा बुरजा बानायाखै आरोना आङो एसेल'। ओमफ्राय बियो बयामसे फुल जाबाय आरोना। ओमफ्राय दा आङो आसार सोनाया जाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर फाइनालि आंनि आसारा जामारबाय। ओमफ्राय बेखौ आङो दा दोननोसै आरोना। बेखौ सान्दुङाव फोराननानै होबाय थानांगौ दे, होमबासो आसारा मोजां जायो नालाय। ओमफ्राय दा आं बयामाव सोखांबाय। थाव गरम सोयो नालाय। ओमफ्राय आं बे बयामा जे प्लास्टिकनिसो नालाय। ओमफ्राय एसे बांद्राय गरम सोनाङा आरोना थावखौहाय। ओमफ्राय एसे थान्दा खालामनानै सोनांगौ। ओमफ्राय होमबासो मोजां जायो आरो। नङाबा बयामाबो गाज्रि जायो आरो। अब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै।